जम्मू काश्मीराव साद' भारतारि फाइकिफोरनि जिउ खहा। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। भारत उदांस्रि सान फालिखांनायनि सानसे उनाव जम्मू काश्मीराव गिख्रंथाव जाथाय। जम्मू काश्मीर अनन्तनाग जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। जाथाय जानायजों जायगायावनो साद' भारतारि फाइकिफोरनि जिउ खहा आरो थामसाया गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बादिब्ला जम्मू काश्मीर अनन्तनाग जिल्लानि सानदानवारि पहलगामाव भारतारि फाइकि हानजा ITBPनि गंसे गारिया हरखाब गिख्रंथाव जाब्रबथायजों हाखराव गलांदों। गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो साद' भारतारि फाइकि ITBPफोरनि जिउ खहा। मख'नो गोनांदि गारियाव गासै 39 फाइकिफोरा दंमोन। बेनि मादाव सानैया जम्मू काश्मीर पुलिस बिफाननि आरो 37 साया भारतारि फाइकि हानजानिमोन। बे फाइकि हानजाफोरा अमरनाथसिम डिउटि होनो थाखाय थांदोंमोन, नाथाय गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों मोगा-मोगि जानाङो। गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ दा जाथाय जानाय जायगानिफ्राय बोखांनानै साखाथियाव थानाय आर्मि देहा फाहामसालिसिम फाहामथाय होनो लांनाय जाबाय। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। भारत उदांस्रि सान फालिखांनायनि सानसे उनाव जम्मू काश्मीराव गिख्रंथाव जाथाय। जम्मू काश्मीर अनन्तनाग जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। जाथाय जानायजों जायगायावनो साद' भारतारि फाइकिफोरनि जिउ खहा आरो थामसाया गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बादिब्ला जम्मू काश्मीर अनन्तनाग जिल्लानि सानदानवारि पहलगामाव भारतारि फाइकि हानजा ITBPनि गंसे गारिया हरखाब गिख्रंथाव जाब्रबथायजों हाखराव गलांदों। गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो साद' भारतारि फाइकि ITBPफोरनि जिउ खहा। मख'नो गोनांदि गारियाव गासै 39 फाइकिफोरा दंमोन। बेनि मादाव सानैया जम्मू काश्मीर पुलिस बिफाननि आरो 37 साया भारतारि फाइकि हानजानिमोन। बे फाइकि हानजाफोरा अमरनाथसिम डिउटि होनो थाखाय थांदोंमोन, नाथाय गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों मोगा-मोगि जानाङो। गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ दा जाथाय जानाय जायगानिफ्राय बोखांनानै साखाथियाव थानाय आर्मि देहा फाहामसालिसिम फाहामथाय होनो लांनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360